जयन जाफैदों? बियो मागुरमारि प्राइमारि सिङाव थानाय सेसाफानि गामिनि मोनफ्रोमबो न'खरानो दिनैहाय फैनानै जोंनि बिजेपि दलखौ मोजां मोननानै बिथांमोना जयन जाफैदों। दा गिबियाव आं बिथांमोनखौ बरायनानै लाबाय। दा बिथांमोना सिगाङावनो आंनि बिपिएफनिनो गोबां अमेन बिपिएफनि लिडारफोर दंबावो, सेक्रेटारिबो दंमोन, सेक्रेटारिबो दं। बिथांमोना ओंखाराब्लानो गोबाव सम जाबायमोन। दा बिथांमोना दिनैहाय जोंनि बिजेपि हान्जाखौ मोजां मोननानै एबा स्पेसियेलि आंखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै गावसोरनो फैनानै जयनिं जाफैबाय। बिथांमोना दिनैसिमबो आंखौ बावाखै, बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों। दा बिथांमोना आरो बावनायबो नङा। आं सोंदोंबो नोंथांमोना गोसो जानानै फैदोंना सोरनिबा बुंनायाव फैदों? बिथांमोना बुंदों नङा सार, जों नोंखौनो मोजां मोननानै बा बिजेपि दलखौनो मोजां मोनना जों फैखाथारबाय। बाव खुनु थांफिननायनि खोथा गैला। ओंखायनो नोंथांमोन सारजों दिनैहाय जों बाव जयनिं जाफैनायनि खारना बेनो। आरो जों दिनै नुबाय नोंनिनो मानसि जाबाय सार, जोंखौ बिसास खालाम बिथांमोना बुंदों। आं गोबां सोंदों, मैयानिखौबो आं दाखालिनिखौबो सोंदों सेंग्राफोरखौ, नोंथांमोना गोसो जानानै फैमारदोंना फैयाखै? बिथांमोना बुंदों फैदों। आं खिन्थु आं रावखौबो जस्थ' खालामा, नोंथांमोना फैदोंबा आं बजबनानै लागोन। थिग बिदिनो दिनैबो लैहोर लैहोर फैनानै मागुरमारि प्राइमारिनिफ्राय दिनैहाय जयनिं जाफैजोब्बाय। बुंनो थाङोब्ला मागुरमारि प्राइमारि हिसाबै जोंनि बिजेपिया दिनैहाय प्राइमारि हिसाबै इउपिपिएलआनो होन बिपिएफआनो होन बांसिन जानानै थाखाबाय। देरहानाया खाथां गासैबोखौ आं नुहुरखाबाय आरोखि मागुरमारि प्राइमारि हिसाबै। जिहेतु कन्टिनिउ नोंथाङा बिसायख'थिनि थाखाय नोंथाङा जागायखाबाय नामा हाबाफारि? जागायखाबाय माने बयबो जुदि साखाफारा जाबाय जेब्ला आंबोथ' जानांगोन। आंबो लासै लासैनो आंबो साखाफारा जालांबाय थासिगोन। बेखौ आं दोनथ'नाय नंला, आङो स्टार्ट खालामबाय आरोखि। दा बिदिनो आङो रायजोआव बुरजा नङाब्लाबो बिदिनो फिसा फिसा आङो लालांबाय थागोन। आरो गोबां जायगायाव आं लाबाय, आरो गोबां जायगायाव आं मिडियायाव होआबालानो आं दोनदों। आं नै मिडियायाव होनाया बावाखै, नङाबा बिनि सिगांबो आं गोबां लाखांखाबाय गामि गामि थांनानै। दा आरो आं दा बेखौ दोनखुमानानै गैला आं अपेन होननानै ओंखारबाय आरोखि। नोंथांजों दिनैसिम जयेन जाफैनाय सुबुंफोरनि गेजेराव बङाइगाव बियाब हिसाबै बांसिन बिपिएफनिफ्राय फैनायखौ नुनो मोनो। गासिबो बांसिनानो बिपिएफआ लोरबां जाथारबाय नामा? लोरबां मानि दंबावो, दाबो लोंबांनाय जाया, फैबावनांगौ दंबावो, मेला दंबावो। दा आं ओंखारबायना दिनै आं स्टार्ट खालामजेनबाय। नोंथांमोना नुबाय थागोन, नोंथांमोना आं जयनिं खालामबाय थागोन। आरो गोबां जोंनि बर'ल' नङा, गोबां गुबुन हारियाबो दंबावो जयनिं जानांगौ दं। दा मुस्लिम हारिनिफ्रायबो आंजों जयनिं जानो गोबां जगाजग लागासिनो दं, नाथाय आं बिथांमोनखौ दासिमबो खोथा होथ'वाखै, लासैनो आं लागोन। आरो गोबां बेंगलि, नेपालि, राजबंसि, आदिबासि, सावथाल बिसोरबो बिथांमोनाबो सावरायगासिनो दं लासै लासैनो फैनो। बिथांमोना फैगोन निस्सय। आं सिगाङाव बुंखादों, आं रावखौबो जबरदस्ति खालामा। जुदि रायज्लायनानै जुदि फैयोब्ला वेलकाम, जुदि फैथ्राबा बेयाव जबरदस्ति खालामनानै जोंहा मोन्थाय गैया, नङा होमबा? बेखिनियानो।